नोंथांमोना बेखौ साजायना लाखानानै फैयोब्ला जोंनि एडमिशना जों थाबैनो होनो हागोन नङाबा जोंहा बेयाव नागिरनायाव दिगदार जायो already married or something problem nahi बाकी तो पिছত आनी जमा दिबा देই Next line, okay. Ruju Kumar Brahma. Ruju Kumar Brahma. Job deh. Hah? Betul mana lagi jenah be? जा साइज नुदोंलै जायगाखौ girls hostel women college girls hostel भी है left खेबनै left खुट्टा जायगा सफैलायबाय सब समय 15 मिनिट आधा घन्टा नेनाङो जायगाया मोजां नंला आलगारि बे जोबखांना मोनसेनि होबावदोंसै एखमबा मोननै गाहाम जायो
आलादा सोलायबायना गावनि लाइन थांबाय पेसेन्जार गारिया आलादा Sudah deh. Oh, Di sini kan aja. आइए बारा लेथ्राथ' जायो होमबा नोगोद साइज नुयो आंलासो मानसिनो देरनोबो टाइम नाङालै दसे टाइम नाङा आंलासो जोबोद देरनायाव सम माला मा नोङो फात्ता मोननाय नङा बिनि मा समावनो जाया हाब नै नाया नोगोद गिदिर थायो बेयाव फाग्लासो आसोलना गारियानो बाजिसो आइसो बिदिनो बाजिसो ओंखारसिगोन होद बाजै ओंखारो नामा आइसो बाजैयालाय बबेजों थाबाय बे दहाय नोंनो बिफां मोजां साइज नुबोनाया प्रमद बर' थाग्रा खिन्थु माबा हरबाय थानांगौ मानावलाय बिसोरो बिसिनि मुङाथ' बारा हानि मिलुआ सोलानांगौआ नैबे इउटुबार जेनियानि न' जेनिया इउटुबारा हिन्जावा उन्दैया जेनिया इउटुब नङा बिफा मालिकलाय मालाय पार्क बानायखो ना माखोलै एसे जाथ'बाय स्टाइला नारजि अमा बेबायदिसो बानायथारनांगौ बे दा साइजनि नैबावबा मा खालामनो नागिरलै दाबो लोंनो फैलै मानसिफ्रा
दाना खमाव 1 लाख होबानो जायो मा एफा गिदिर पाइप होनायखौ खालाय होना ना मा जाखो गारि गोनां